आइ आफा अननानै फिसाखौ जोङो एसे एनै रां रुफाजों खस्थ' खालामनायखौ नायबायमोन नायजोब्बाय नाथाय जोङो नायजोबफुंनो हायासै थाखा रां रुफा गैयिनि थाखायनो अननानै एसे एनै सहाय हरदो आइ आफा एसे एनै। आंनि मुङा मिस अनसुलि ब्रह्म आं TPIS स्कुलाव फरायोमोन। आङो दा मोनसे गिदिर बिपदआव गोग्लैनानै दङ। आङो साइन्सआव फरायदोंमोन दाख्लैसो आङो मेट्रिक पास जादोंमोन। एडमिसन लाखांनानैनो आङो बेमाराव गोग्लैनानै दङ। बेनिफ्रायनो आङो स्कुलावबो थांनो हायाखै फरिखाबो हैनो हायाखै। फरिखायाबो जोब्बाय। देहाखौ माबायदि मोनदों? देहाखौ दाबो मोजां मोनाखै। आंहा फरायबावनो गोसो दङमोन। थाइसे थाइनै लुबैदोंमोन आंबो फरायनो गोसो दङ नालाय। रायजो राजाया आं थाइसे थाइनै गथायोबा आङो बेखौ नाजावनो सानदोंमोन। थाइसे थाइनै हरोबा अननानै हरोबा नाजावगौमोन बेखौबो। जोंनि राङामाटि जाहार गामिनि कुमि चन्द्र ब्रह्म आरो बिमा सुकुश्री ब्रह्म बिनिनो फिसाजो अनसुलि ब्रह्म बियो टिपकाइ साइन्स कलेजाव एडमिसन लादोंमोन। बिथाङा गथ'आ दिनैहाय बेमारजों गफबनानै जोङो बेमारनि सिकित्सानि थाखाय जोङो सेथियाव क'क्राझार MRM आव लांदोंमोन। बेवहायबो जेबो हामनायनि लाइनखौ फैयाखै। बिनि उनावहाय जोङो आरोबाव क'क्राझार मेडिकेल कलेजाव जों लांदोंमोन। बेवहायबो जोङो हामगोन बायदि आइडियाखौ मोनाखै आरो बिनि उनावहाय जोङो बेमारिखौ फाहामनो थाखाय सेस्था खालामनानै थाखा फैसा जथायनानै जोङो फ्राय कचबिहाराव जोङो लांबावनाय जादोंमोन। कचबिहाराव लांनानै जोङो 15-16 दिनसो एडमिट जानानै डक्टरा जोंखौ हामसिगोन बायदि हामगोन होननानै जोंखौ रिलिज हरदोंमोन। बेनि उनाव न'आव फैनानै जा मेडिसिन हरदों बेखौ जाखांनायनि उनाव जोंनि गथ'नि बेरामा फैफिननो गोनां जादों। फैफिनदोंमोन आरो उनावहाय फैफिननानै बेरामा जाफिननानै जोङो आरो ग्रोब बेवहायनो थांफिनबावदों। बेवहाय थांफिननायनि उनाव दा जोङो डक्टरनिफ्राय एसे सोंनाय फिननाय परामर्स लानानै डक्टरा थिनहरफिनबाय नालाय आरो ग्रोब न'आव फैफिननानै बेनि हामगोन बेब'स्थाखौ लानो जोङो हालाखुरा होननाय मोनसे जायगायाव सासे कबिराजनि डक्टर बेनावबो जों लांफिनदों। बेनिफ्राय मुलि जानानै जोङो गथ'नि बेब'स्थाखौ नायनानै ग्रोब बेमारा जाफिनदों आरो बिनि उनाव बेमार जाफिननानै सिलिगुरियाव कचबिहारावनो जोङो बे गथ'खौ चेकआपआव लांफिनदों। बेवहाय डक्टरा नायनानै बेनि बेरामखौ गेस्ट्रिक आलसार जाबाय होननानै डक्टरा रिपर्ट हरदों। दा जोङो थाखा फैसा जोङो न'नि धन सम्पति गासैखौबो सिलिंखार खालामनानै जोङो गथ' फिसाखौ जों नायदों। दा मा खालायनो जोंहा डक्टरा बुंनाय गुवाहाटियाव ट्रेन्सफार हरनाय लेखा जोङो थाखा फैसाखौ बबाव मोनगोन बबाव मोना जोङो बेखौ लामा आन्दायनानै जोङो रायजो राजाफोरनिसिम आइ आफाफोरनिसिम जोङो अनसुंथाइ जा गरसे गरनै मोनो खोमा बेखौ हास्थायनानै जोङो आइ आफा रायजो राजानाव जोङो बयनिफ्रायबो थाइसे थाइनै जा मोनो बे गथ'खौ फाहामनायनि राहा लामाखौ लानो थाखाय जोङो दिनैनि बे ससियेल मिडियाखौ बाहायनाय जादों। बेनि बैसोआ 16 बोसोर दा 16 बोसोराव सोलिनानै दङ। दा बेखौनो आं बुंनानै दिनै बे बुंनांगौखौ रायजो राजा आइ आफामोननिसिम फोरमायनानै दोनथ'नो। दा मानगोनां दिनै जोंनि दानि सोलिफु बिटिआर सोरखारनि सार बिथांनिसिम आङो नैबे अनसुलि ब्रह्मनि थाखाय बेरामाव गफबनानै थानायनि थाखाय बे गथ'नि फाहामनायनि लामाखौ आङो जोंनि दानि सार बिटिआर सोरखारनिसिम खावलायहरनाय थाबाय। दा अननानै नैबे अनसुलि ब्रह्मनि थाखाय अनसुंथाइखौ मोनोबा जोङो जोबोद गाहाम मोनगौमोन।